खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 20 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा नोंथांनि सानखौ यगा आरो ध्यानजों जागायनो हायो। बेबादि खालामनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि गोहोनि थाखोखौ गासै सानाव लाखिगोन। वृषभ राशि। उसुबिदाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ, नाथाय माखासे लोगोआ नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जोबोद हेफाजाब होगोन। मिथुन राशि। गारि सालायनाय समाव जोथोन ला। आथिखालाव फालांगिरिफोरा गावसोरनि फालांगियाव खहा जानो हागौ। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोरलैयैनो पुन्जि बुथुमनो हायो। आद्रा थानाय दाहारफोरखौ बुथुमनो हायो एबा गोदान मावथांखिफोराव खामानि मावनो थाखाय रां बिनो हायो। मोजां सान। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं मानोना नोंथाङा गावनि थाखाय थोजासे सम मोनगोन। कन्या राशि। गुबुनफोरनि गोनांथिफोरा नोंथांनि गावखौ जोथोन लानो लुबैनायाव हेंथा होगोन। गावनि मोनदांथिफोरखौ दा हमथा आरो जिरायनो थाखाय नोंथाङा मोजां मोननाय खामानिफोरखौ माव। तुला राशि। बायजोआव हाबा मावनाया नोंथांनो मुलाम्फा होगोन। जायफोरा गोबाव समनिफ्रायनो रांखान्थियारि आंखालजों थांगासिनो दंमोन बिसोरो दिनै जायखिजाया जायगानिफ्राय रां मोननो हायो, जाय खेबसेआवनो गोबां जिउनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांगोन। वृश्चिक राशि। बेयो नोंथांनि थाखाय नोंथांनि गिनायखौ फाहामनो गोजौ सम। नोंथाङा हमदांनो हानांगोन दि बेयो खालि देहायारि जिउ गोहोखौल' गाज्रि खालामाखै आरो जिउखौ गुसुं खालामो। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जानो हागौ। जुदि नोंथाङा सासे सुबुंनो रां दाहार होदोंमोन अब्ला नोंथाङा दिनै बै रांखौ मोनफिनगोन होनना मिजिंथिजायो। दिनै नों गावनि बिमाजों मोजां सम बारहोनो हागोन। धनु राशि। दिनै नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनि गेजेराव फोथायथिनि मोनसे थि आंखाल थागोन। बेयो हाबायाव मोनसे नारसिनथाय लाबोगोन। मकर राशि। नोंथांनि गुरै आखुखौ बाख्नायनाय जागोन। गोबां सुबुंफोरा नोंथांखौ खुगाजों बाख्नायगोन। सानखांनाय एबा सानस्लाबै मुलाम्फानि गेजेरजों राङारि थासारिया साबसिन जागोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गावनि फंबाय एबा बिनानावनि मददजों मुलाम्फा मोननो हागौ। फालिथाय एबा गोथार खुंथायफोरखौ न'आवनो खालामनांगौ। रमान्सनि थाखाय मोजां सान। मीन राशि। रां थिसननायखौ गोलाव समगान्थिनि नोजोरजों खालामनांगौ। गोजाननि खुरमा बाहागिफोरनिफ्राय सानस्लाबै मोजां खौरांआ गासै नखरनि थाखाय गोजोनथाव बुब्लिफोर लाबोगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।